आलासियाबा सोर जाखोमोनथाय आं मोजाङै सिनायलाय लाङासै। आं बर' आइजो कमिटिनि प्रेसिडेन्ट हापां होननानै बुङो आंखौ। ए मोजाङै सिनायलायबो लाङाहाय। मानोबा फैदोंमोन? बे नेवलाया नोंनि फिसालामोन ना? औ आंनिनो फिसाला। बोरो मानसियालाय? गैया गामिथिंजायसो ओंखारलांदों। माबाफोर खोथामोन नामा? र' आं खामफ्लाय लायनि। नाङा आं जिरायथ'वा। आंनो नेवलाखौ नांखाया, नोंखौसो नांगौ। नोंजोंसो खोथा दङ आंहा। ए मा खोथामोन बेबा? माथो बिखुनजो जानो गोनाङासो दंफैयोलाय। सेरे सेरे खोनासंनि र' मा होनो। आं जि खोथाखौ बुंगोन गाज्रि मोननाङा आरो दै। मानो होननानै बुङोब्ला नोंसोरनि नेवलाया जोंहानि लांगोनायाव गसंनानै थाहैबाय थायो। बेखौ आं बारा मोजां मोनाखै। मानोबा गसंना थाहैयो बेबा? आंथ' खेबनै खेबथाम रायबायबो। अब्लाबो नोंनोबो खोन्थानो होननानै फैबाय आं। नों बिनि बिमा नालाय बुंबाथाय मानिगोनदां। मोजाङै बुंबानो जाबाय आरो जोंहानि लांगोनायाव गसंनानै थाहैनाङा होननानै। ओरैनोबा जों गामियाव सिखावनि दावराव जागासिनो दङ। आंनि फिसालायालाय मा खावखो? दासिमबो नोंनि फिसालाया माबा खावदों होननानै मिथिनानै मोनाखै। अब्लाबो आङो नोंसानि न'खरखौनो नायनो होननानै फैदों। नेवला बिफायालाय बहाथो थायो? गैया मालाय बेंगलराव थाहैनानै बेलेग हिनजाव लानानै थाबाय। बेलेग हिनजाव लानानै थाबाय? दालाय माबोरैथो सोलिगासिनो न'खरफोरालाय? गैया जि मोनो हाजिरा मावनानै जायो। न'आव हा एसे दङ बेखौनो बन्दक होनानै जायो। आच्छा ओमफ्राय नेवलायालाय माथो मावो? गैयाहाय जेबोखौनो मावा। ओमफ्राय बेसेसिमसो फरायनाय मानसियालाय? पियना मा होननानै बुङो बेखौ खेबथामजों पास जादों। जायखिजाया आं बेखौल' बुंगोन आरो नेवलाखौ जोंहानि न'आव गसंनानै थाबाय थानो होनाङा होननानै दे। बेफोरबायदि गसंनानै थाहैबाय थायोबा गाज्रिबो नुयो। आरो मा साननानै गसङो बेबा? जोंना न'खराव फिसाजो सासे दङ, बिहामजो सासेबो दङ। दा बेफोरबायदि गसंनानै थाहैबाय थाजायाना? बेबा नोंनि नोंसालायाबा मा सानदों मा थादों बेखौबो आं मोजाङै मिथिया। अब्लाबो बेफोरबायदि गसंनानै थाहैबाय थानो होनाङा। दे जागोन। आं बुंनायखौ गाज्रि मोननाङा आरो आं जास्ट नोंनो खोन्थानोल'सो फैदों। दे जागोन दे गाज्रि मोना। आं थांनोसै। नेवला फिसा मालाय गामियावलाय मानो थांबाय थायो नोंलाय? आरो मालाय माहाजोनफोरनि लांगोनायावलाय मानो गसंना थाहैबाय थायो नोंलाय? नों माला बुजिगोन नेवला? नों जिंगासिनाङालै गासिबो थिग जाजोबगोन। माहाजोनफोरा बिराद देखायोना। बेनिखायनो आं माहाजोन मानसिफोरखौ ओरैनिफ्राय ओरै खारथिं होनो गोसो जादों। माहाजोनफोरखौ जों मालाबाबो मोसाहोनो हाया। जों माहाजोनफोरनि गलामसो। गोदोबो गलाममोन, दाबो गलाम, उनावबो गलाम जानानै थाबाय थागोन। बेनिखायनो आं रागा जोङो मिथिबाय। माहाजोनफोरा इसोरजों समान जानानै दङ। जायहानो फैसा दङ बिसोरानो मान दङ, सनमान दङ, खुलुमजायोबो। बेनिखायनो माहाजोनफोरजों जुजिथारनाङा। आं जुजिगोनलै। सै मै खालामोना। नोंबो मालाबा हाजिरा मावनो थाङोबा नोंखौबो बिराद सेया खालामनानै हरोना। बेनिखायनो आं माहाजोननि फिसाजोफोरखौ गोसो थोयोब्रा। बेनिखायनो माहाजोनफोरनिफ्राय सिखाव खावनानै दुखियाफोरनो राननानै होनो गोसो जायो आं। हामा फिसा बेफोरबायदि साननो। नों गावनि खामानिखौल' मोजाङै मावलांबाय था। आरो मालाय गामियाव बेफोरबायदि गसंनानै दाथाहै मालाय माहाजोन मानसिफोरनाव। आं न'खौ मोजां नुनानैसो गेटनिफ्राय नाहरबाय थायोलै। सानसे आंबो बे न'आव थागोन, बेबायदि न' लुनानै नोंखौबो थागोन होननानैब्रा। खेबसे नायबाय जाबाय आरोहाय मानोथो नायहैबाय थानांगौ? नोमफायाबो मालाय हिनजाव गदाय लानानै थाबाय। न'खरावबो नोंल' आरो आंल'सै। मोजाङै मोजां थायाबा बे माहाजोनफोरखौलाय मानो एरग्लांना रायबाय थायो? गाबोननो गोन्दा गोन्दै फैनानै बुफैगोन मागोन। सोर आय' होनफैगोन जोंफोरबायदि दुखियाखौलाय? बेनिखायनो एग्रांनानै दालाहै थां। जेबो साननाङा दे, आं गासिखौबो थिग खालामगोन। माहाजोन मानसिफोरखौ आं बायो। जों एखे रोखोमनि फैसा खामायबाबो खस्थ' मावबाबो जोंहा माहाजोनानो जानो रोङा। माहाजोनफोरासो माहाजोन जालांबाय थायो बे भारत हादराव। बेनिखायनो आं माहाजोननिफ्राय फैसा बख्ल' दुखियाफोरनो राननानै हैगोन। आरो आङो फावगालिजों जुलि जागोन। आंखौथ' महाराजाया लाजि फोनांदोंना। दा बोरै मोनदों जेलाव थांनांनाया? नैबे नेवलाया फैसा गैया पावार गैया मा जाखो? सोलोथ' दं, बुद्धिथ' दं। आंखौ पुलिसा इसेबां गोरलै लानानै थांनो हाया माथो दाय मावबाबो। ओरैबायदि साफा खामानि मावगोन आं जाहाथे आंखौ रावबो हमनानै मोना। दे जाबायना रेडि? आबै नोंल' मेथाइखौ खनदो दे। दे होमबालाय मोजाङै लादो मबाइलखौ। अके आबै। दाउखा हाबनाय न'याव सिला हाबनाय न'याव आंखौ दा बिलाइ दे आफा, आंखौ दा बिलाइ। वाइला जामाइला बिखुनजो नोंबो माने रिल्स बानायग्रा जाबाय। गोदो सिख्ला समाव मोसाखायोमोनहाय आंबो। गोदो हौवा जानानैसो मोसाबावोमोन आं बैसागुआव। होमबा सिख्ला बैसाग गोदोखांफिनबाय। माथो मालाय बयबो फेसबुकआव फैसा खामायो दाना। भिडिअ बानाय। मा बानाय? भिडिअ। आच्छा 12 थाइबानि लारु भिडिअ। बेवहाय भिडिअ बानाय मालाय फैसा मोनदों। बेनिखायनो आंबो खामायनोसै सानदों आरोहाय। थाइसे थाइनै फैसा खरस मोननायानो मानि। बेनिखायनो आंबो खुलिबाय आरो फेसबुकखौ। नों फेसबुक सलायनो रोंगौ?
फिसौफोरा नायनानै होथोंसै आरो सोर फेसबुक खुलिनानै होखोब्रा नोंनोलाय आं आफा आं आच्छा मोखाङाव मा फोनबाय थायो नोङो दाउखा बेथा मैया सान्दुं एसे ओंखारनायावनो गोसोम जादोंलै बेनिखायनो गुफुर क्रिम फोननानै लालायबाय आं क्रिमथ' नङा मा होननानै बुङो ब्लेक लाइट मार्क्स होननानै बुङो हागौलै दाउखा बेथा नोंबो जात जात आच्छा बारु थाइबानि लारु आइ बिखुनजो माथो आइफन लालायथारबायब्रा औहाय नोंहाबा बायनानै होदों बिबाय थानायखाय आइफनाव माथो भिडिअफोरा साफा साफा जायोनो बेनिखायनो सेकेन्ड हेन्डनि आइफन बायनानै होबाय मालाय नोंहावा आइलो आइला जामाइला डेन्जार बुस्थुलै नोङो आइ बिखुनजो डेन्जार बुस्थु बेफोरबायदि मबाइल थुयै थुयै फिसौफोरनो मा फोरोंलांबावगोनब्रा नोंलाय फिसौआसो आंनो उल्था फोरोंदोंहाय मा होनबावनोलै आं नोंसोरखौबो बिबायाबो बेनो फिसौआबो बेनो बा मिलायथारदों दे र' फन फैदों हेलौ फामे आइ ए थबसि फैदों र' थांगासिनो आं होद बेवाइफोर थबसि जोंहानाव लिंहरब्रा जोंहानाव लिंहर ओइ फामे नोंबो थबसिखौ लानानै फैलाय नै माथो दानबायसोहाय आंजोंबा रायलायनो बायो आरोना बे फामिया बिराद गाज्रिलै आच्छा बारु थाइबानि लारु बिखुनजो सना थबसिखौ लानानै फै दे गाबोन आं दा मोनसे अफिसाव थांनि मिटिं दं दे जावैसो दुम्फाव खोथाखौ खोनानानै आंबो गाज्रि मोनदोंहाय गाज्रि मोननानै मा जानो खबरबो लायाखै आंहासो सिखाव साजायजाबाय सिखावा माथो नोंसानावबो हाबदोंमोननो आंथ' मालाबाबो नोंसानाव सिखाव खावाना नोंसानिफ्राय हाबनानैसो सिखावा जोंहानाव दोनहैदों बेगखौ दा पुलिसा आंखौसो लानानै थांदों आंखौथ' खेबसेसो खबर लानो हायोमोन ना आइम सरि दुम्फाव आं खबर लानो सानदोंमोन जायासै आरो आङो नायनोबो नागिरखादोंमोन नोंखौ ओमफ्राय नोङो हरसेयावनो फैफिनगोनखौ आं सानाखैमोन आरोना आं नोंखौ लोगो हमैनो नागिरखादोंमोन दे दालाय माथो खालामनो रागा जासोदों आं मानोबा सिखाव खावफेराखै आं रावनिबो सिखाव साजायलाबायनानै जेलनि ओंखाम जाहैनांनायखौ बिराद दुखु मोनदों आंबो बेखौनो मोजाङै रायलायहैनो सानदोंमोन आङो थफिराम बिमाजों नाथाय दा फैसा बेगखौनो अमा राजानावसो मोनहैबायनो बेखौनो मा बुंगोन सानबाय आङो अमा राजायासो खावमारदों ना मा आं बुजिनानै मोनासै माने आरो नोंथ' मिथिखायो अमा राजाया माबायदि गोसोनि मानसि बेखौ फोथायनोबो गोब्राब मोनो आं मालाबा सोरखौ माथो बुंबावनो आरो दे आं थांनोसै दुम्फाव प्लिज आंखौ गाज्रि मोननाङा मोना दे मानो मोननांगौ जाखो आयौ बेसेरा दुम्फाव आंखौसो रागा जोंबाय सिखावाथ' दुम्फाव नंखाया अमा राजाखौसो एसे गोनो गोथो जाबाय नाथाय अमा राजायाबो खावग्रा मानसि नंखाया जुदि अमा राजाया खावाबा फाक्का बे नेवलायानो जाखागोन बे नेवलायानो आफां लामाया मा मोनबाय थाखो आरो बहा थांनायमोन नोंलाय आङो ना नेवला मोननाव थांदोंमोन मानो थांलायखो नोंलाय बिसानावलाय आंना नेवलाखौसो फैसा खावदों बायदि मोनदों आं मिथिबायना मानसिखौ मिथिया हुसिया बिदि सिखाव होनजायालै हाफां खरा नोंना एसे गाज्रि जामारबायलै मानसिया तात आं रागा जोङोलै बिदिबा आं सन्देहसो जादोंहाय मा दाबो कनफार्म नङा आरोना नेवलाया खावमारदोंना खावमाराखै नाथाय आंनि गोसोआ बुंदों आरोना नेवलाया खावदों खोमा होननानै तात गोदाव सोराव आयौ फोथायबावा दानायलाय आंथ' नेवलाखौ सिखाव होनथाराखैना आङो दाउटसो खालामदों होननानै बुंदों बे दाउट खालामदों होननायखौबो खोन्थानो मोनला आरो बेनो बहा थांनो ओंखारलायखो आं दुलुरजों दैमा सेराव रिल्स बानायहैनो नागिरदों बैसागुनि रिल्स बानायहैनो औ मालाय बयबो बैसागुनि रिल्स बानायहैजोब्बाय आयै बेनिखायनो जोंबो दुलुरजों आंजों थांनो नागिरदों थाब थांनानै थाब फैबानो जाबाय गोबाव खालामनाङा दे जागोन दे आयै फिसाजो गिदिर जाबाबो टेनसन जायोहाय मा जारलासो फिसाजो थाबाबो टेनसन फिसाला थाबाबो टेनसन फिसालाफोरा सोरजोंबा बुलायदों नामा माबा मोनसे गाज्रि खामानियावसो थांफादों नामा सोरजोंबा गाज्रि मानसिजों लोगो जादों नामा बुलायबाय नामा होननानै सानफ्लांबाय थायो फिसाजोफोरखौबो बिदिनो गिनाय मोनो सोरबा सिखावफोरासो लांबाय नामा माबाय नामा जिबायदि गाज्रि थासारिफोरा जेरैबो जिंगासिनांगौ जायोहाय मा बिमा जानायाबो इसिबां गोरलै नंमारा बेखौनो गोदो आइखौ बुजियामोन जोङो आइजोंसो उल्था नांलायबाय थायोमोन दा नुखाय बुजिबाय दा फिसाजो मोननायखाय बिमाफोरा फिसाफोरखौ मानो रायो बिमा जाखांनानैसो बिफा जाखांनायनि उनावसो मिन्थिमारो बेफोरलाय जाबाय थासिगोन दा आंहा बे नेवलायासो सिखाव नंमारगोना नंमारा दुम्फावखौसो साजायनो हायो बेफोरखौसो सानबाय थाफ्लांबाय आङो आरो दुम्फाव बायदि एफा इन'सेन्ट मानसिखौ जेल जाहोदों आरो आं आइजो माहारिनि प्रेसिडेन्ट बाव आङो दायनिगिरिया सोर नङा बेफोरखौ दिहुननाय दायथ'आ आंनिबो जुदि आङो बे सिखावखौ हमनानै मोनाबा जोंहानि न'आवनो पुलिस फैजालायनाय आं जुदि सिखावखौ हमनानै मोना आङो प्रेसिडेन्टनि मासिखौनो गारगोन आं प्रेसिडेन्टनि सनमानखौनो लाया आं ओरैनो न'आव थानानै बिखुनजोजों रायजाबाय थागोन बिखुनजोजों नांलायबाय थागोन नोङो दंफाङाव गाखोनानै सानबेसे थानो जेरैबाबो नोंखौ आं दामगोन दिनै नों दंफाङाव गाखोनानै सानबेसे थानो बेथि बिमाजों उल्था नांलायग्रा हौवा सानै साथामजों लाइन मारिग्रा दानिफ्रायनो गोसो थोनाय नांगौ नोंनो दिनै हले बानलु देगोन आं बानलु बाथोनखौ नोंनि देहा सोलेर फोनफबजोबनानै होगोन होमबासो मोजां जासिगोन नों हारामि आं रावखौबो गोसोखौ मिथियाखै हारामि नांथालि नोमाखौ दा बुं नोङो जेबो मिथिबाय नोमायाबो नोंनि बैसोखौ बारबोनायसो नोमायाबो मिथिगौ नोमायाबो सानसे थगायबोनाय मानसिसो ओंखायनो
मावग्रासो मिथिबाय गोदो गय बिफाङाव नेमाया फांसे गय दंफांनिफ्राय फांसे गय दंफाङाव बारगासिमोन दा ओंखारबोमारगोन बोमाया नोङो गसाइ मा जादोंलै नै माथो सासे दंफाङावसो दंहैयो नों ओंखारबोगोन ना ओंखारबोआबा नै खुबैनोसै आं हामालै फिसाखौ बिदि खुबैला खुबैलि खालामनो बिराद दुस्ट जाबाय मिथिबायना बियो ओरैबायदि दुस्ट लेखाबो फराया खामानिबो मावा दानिफ्रायनो मबाइलाव सोरजों रायलायखुमायो दानि गथ'फोरखौलाय माथो बुंबावनोब्रा बुबा बारासो जायो बुनाङालै बुवालासिनो दोनबा बांसिनसो जागोन दिनैबा हले आंखौ बुखागोनहाय गारनायाव गैया हामालै बुनाङा लायला जामायला दाउसे देलाय नों बेवहायसो दंफैयो नोंखौ आं इसेबां फन खालामदों मानो रिसिभ खालामाब्रा आं फनखौ न'आवसो दोनबोदोंहाय आच्छा बारु थाइबानि लारु माथो गोजौआव मोख्रा मासे दं बेखौनो रागा जोंदों आं खामानिबो मावा खोथाबो खोनासङा मबाइल खालि भिडिअ बानायनायल' भिडिअखौबो मोजां बानाया खालि गाज्रिल' बानायो आच्छा बारु थाइबानि लारु बेफोर जाबाय थागोन दे नों न'नि मेटारखौ उनाव नायबाय थादोलै दाउसे देलाय मिथिं मोनसेयाव थांनांगौ लोगोसे केमेरामेनफोरखौबो मोजाङै रेडि खालामदो बहामोनलाय मिथिङा दाउ चाला थफिराम बिमाजों मिथिं मोनसे लानांगौ बिसोरो थफिराम मोना जोंखौ साजायनानै गाहायाव दोननो नागिरदोंना बेनिखायनो मोनसे मिथिं लिंनो होदों आं अके बिदिबालाय आं एसे देलायना फैनि नों बेवहायनो थाथ' दे आच्छा बारु थाइबानि लारु ओमफ्राय देलाय नोमाया गैला फै ओंखारदो आं ओंखारा आइया बुगोन माथो मावना लानामोनब्रा नोंलाय बेथि इबाव थायो ओंखारलै आं दं बुवा दाउसे देलायनि फिसाजोआबो देनजारथार माथोलाय बारलु बारलाथार माथो दंफांनिफ्रायनो अमा राजा थबसिनि खबर मोनदोंना मालाबानो नोंहाबो थबसिनि खबर मोनलायबाय नामा माबालाय थबसिनि हौवाया हिनजाव गदाय लाना खारबायनोलै सोरबा गथ' गोनां हिनजावसाखौ लानानै खारबायनो मोजाङानो जाबायलै माथो खुसिसो जाबायलै नोंलाय आलाय हौवा खारजादों संसार बायदों नों दुखुसो जाफानांगौना मानो दुखु जाफानांगौ जाखोब्रा बे मानसिया गोसो सिंनिफ्रायनो हिनजाव गदाय लानो सानबाय थाखादोंबा बियो बेवहायबो थबसिजों थाबाय थाबाबो अनखानाय नङामोनब्रा बे हिनजावखौ बुबायनो थाखागौमोन आंथ' बिनि हौवाखौ मालांखौनो जेलाव सोनानै दोनहैनो गोसो जादोंमोन बेवहायफोर थबसियानो जेबो खालामनो होआब्रा दाथ' मोजाङानो जाबाय बेवहायफोर थबसिया गारनानै फैबाय मोजाङानो जाबाय नुदोंना नुवाखै आजिखालिनि रायजो जानायफ्रा बेसेबां दाङाबाजि बेनिखायनो हारसिं थानायानो मोजां निमाहा होलायनानै रंजानानै रायजो जालायनाय दानि जुगाव गैलालै गोदोनि बायदि नंला दानि जुगनिफ्राय एकदमबारे नों बिदिना आंबो बिदिसो होननानै बारायलायनायसो बे जेनेरेसनाव बारायलायनाय जादोंलै फैबाय थानाय जेनेरेसनावथ' हाबायाथ' नामनि आन्था जानो हागौ बायदि मोनबाय आं हाबाखौ फैबाय थानाय समाव रावबो सिरियास लाला बायदिसो मोनबाय आं खेर बेफोरखौ बाद होदो देलायलाय गलाब बिबार बायदि जाना फैथारबाय माथो थेवदो होमबालाय ओमफ्राय सन्थ' बेवहायफोर थबसिखौ खबर लानो थांनो हारसिं थांना दै आंबो थांफागोन दे जागोन आच्छा बारु थाइबानि लारु एन्टनिय' जाबायदि नुगासिनो आं हले एसे आनकम्फर्टेबल मोनबाय दे मानि थाखाय जोंलारि नोंसानि न'खरनि फैसा गोमानाय आरो आदै अमा राजाया जेलाव लांजानाय आब' दुम्फावखौबो जेलाव हमनानै लांनाय बेफोरखौ नुनानै आं एसे बोरैबा मोनगासिनो जों सानैयाबोथ' न'खरनि हेंथायैसो गोसो थोलायदों जों सानैनि मोजां मोननायखौबो नोंसानि आइनि गाज्रि नोजोर नाङोबा आंहा न'खरा मा जागोन दे आंहा न'खरनि देरसिन फिसाजो हिसाबै आंहाबो बिबान थायो बिमा बिफानि बेनिखायनो आङो नोंनिल' खोथा साननो हाया मिथिबायना एन्टनिय' आं आइ आफानि खोथाखौबो सानफानांगौ जायो आं नोंखौबो मोजां मोनो नाथाय बेनिफ्राय बांसिन आइ आफामोनखौबो आं मोजां मोनो बेनिखायनो गिनाय मोनो एन्टनिय' नोंनि आइया माबा मोनसे खालामगोन खोमा साननानै नोंस्रा पावार दं गोजौनि मानसिफोरजों नोंस्रा कानेक्सन दं जोंहाथ' बिदि रावबो गैया आदै अमा राजाजों दङबाबो आदै अमा राजायाथ' इन्डिभिजुवेलसो बयखौबो समान नोजोरै नायो मालाय नोंसोरना मालाय गिदिरनिख्रुइ गिदिरसिन सिनायथि दं नोंहा दाबायदियाव माबा मोनसे जाबाबो जेबो गिनांगौ गैया एन्टनिय' नाथाय आंहासो नों बेफोरखौ एसेबां साननाङा दे आं जेब्लाबो नोंनि जानानै गसंथेबाय थागोन जेब्लाबो दाहाल जानानै नोंजों थाफागोन बेनिखायनो नों एसेबां साननाङा दाथ' बैसागोआवबो सफैबाय बैसागुनि लाहार फाहार खालामाखै होमबा जेबो माइब्रानि जौ बिदै संदों आच्छा बिदिबा बैसागुआव थांगोन दे आं औ फैबानो जाबाय माइब्रानि जौ बिदै संनानै दोनखादों जागोन दे होमबालाय आं दखानाव थांनोसै सोरबाफोर कास्टमार फैबाय खोमा दे टेक केयार बाय हेल' आयै एन्टनिय' बहा दं नों आं एसे टाउनावसो दङमोन आयै न'आव माबारनो फैलाय मा जाखो आयै बे अमा राजाया जेलनिफ्राय गलायबाय नोंल' माबारै फै जागोन दे आयै थांगासिनो आं बे खोथाखौ बुजिनानैनो मोनला पुलिसफोरा दाबो मानो सिखावखौ नागिरनानै दिहुननो हायाखै आइनि फैसाखौ सोर खावमारदों मानो बिसोर दाबो नागिरनानै दिहुनला नोंहा इसिबां गोहो जाथारबायना आंनि खोथाखौ मानियालासिनो थानो आं नोंखौ मोजाङैनो बुंदोंमोन दहय
फैसाखौ बेंकआव डिपजिट खालामहैथां होननानै आं नोंखौ दहायनो बुंदोंमोन। गैया, आरो नों आंखौ मानसिनि सिगाङाव लाजि फोनांबावदों। इसिबां गोहो जाथारबाय नोंहा। आंखौ निमाहा हो आयै, नाथाय बे फैसानि थाखायनो गोबां माबा माबि जादों। बेनिखायनो आं बे फैसाखौ दोनैनो गोसो गैया। आरो नोंहालाय मानो बिसोरजों लोगो जानांगौ? बिसोरनोलाय मानो वाइन शपखौलाय सिगनेचार खालामनानै होनांगौ? नोंहा बेवहाय बुंनो गोनां जेबो दरखार गैया। बे न'खरनि बिहामजो नालाय, बिहामजो बायदि था। जुदि बिहामजोनि दायित्वखौ लानो गोसो गैयाबा नै आंहा फिसौनि हिनजावनोनो होनोसै। न'नि दायित्व मावनो गोसो गैलाबा, आंनि थिननाय खामानिखौबो मावनो हायाबा जि गोसो जायो मावदो, नाथाय न'नि दायित्वखौ बिहामजो गोदाननो होनोसै आङो, फिसौ गोदाननो। नों बिदि बुंथारबाय आरो आयै, बे गथ'आलाय न'नि दायित्वखौलाय मा लानो रोंनो? आं फोरोंगोन। जेरै नों आंखौ फोरोंनायखाय रायै रायैसो फोरोंदो दा नोंलाय आंखौलाय। ना बिफानिफ्राय सोलोंना फैयै मानसिखौलाय रायै रायै फोरोंखानांगोन ना। जोंहानि आइ आफाखौ गेजेराव दा लाबो। बुंबा लाजिदों। लाजिनायनि खोथा नङा बेवहाय। आंनि आइ आफाखौलाय मानो गेजेराव लाबोदों? आरो इसिबां उन्दै गथ'खौ नोङो न'नि जिम्मेदारि होनो ओंखारबावदों? न'आवनो हाबायानो जाबावाखै। आं हाबा खालामनानै होगोन, धुमधाम। नोंल' नायबाय थाबानो जाबाय। बुआरी, मा দেউতালে সোনকালে খবৰ পঠাবাচোন। ঠিক আছে, মই এতিয়া কল কৰি জনাই আছো। পিছে কি কমনো মই? তোমাৰ বিয়া কালিয়ে হ'ব বুলি কৈ দিয়া। দুৰ্লাই এমএলএৰ ঘৰত বুলি কৈ দিয়া। ঠিক আছে আইতা। আयै, नों आंजों जुजि माथादों आरो ना? नोंसो आंजों जुजिबाय थायो। मानि थाखाय जुजियो? आंनि फिसालाखौ नों मोननानै आरो आंजोंलाय मा जुजिबावो नोंलाय? नोङो गोरोन्थि बुजिबाय दे, आं नोंजों जुजियाखै। आं नोंनि गासैबो खामानिखौ मावजोबखायो। दिनैसिम आं नोंखौ जेबोखौनो मावहोआखै। साहाखौनो फुदुंनानै लोंनो होबावाखै आं नोंखौ। अब्लाबो नों आंखौ रायबाय थायो। न'नि खामानि मावजोबखायो माथो आंलाय, जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय गासै बिथिंनिफ्रायनो आं नायजोबो। गावआथ' एमएलएखायनो न'नि खामानिखौनो मावबावला। आंनि सिगाङाव गोसा गोसा खोथा बुंनांला होननानै बुंदों आं। नङाबा बे न'आव जायगा थानाय नङा नोंहा। नोङो आंखौ होखारबाय थानो लाजिया नामा? मानो लाजिनांगौ जाखो? बे न'आ आंनि न', आं बानायनाय न', आंनि फिसाया बानायनाय न'। जुदि बे न'खराव आंनि हिसाबै सोलिनो हायाबा ओंखारलां। एसेबां आंखौ होखारबाय थाथारदोंना बियो? एसेबां लासिंसिं खालामबाय थायो बे बिखुनजोआ आंखौ। मालाबाबो बिहामजो होननानै आंखौ अनफेरासै। मालाय खायसे बिखुनजोफोरा एफा अनो बिहामजोफोरखौ। आंहा दिनै खुगा बारा होननानै बयजोंबो मिथिजायो। नाथाय आंनि मोजां गुनखौ मानसिफोरा नायस'नानो। न'खरनि खामानि मावो, समाजनि खामानि मावो, गथ' गथायफोरनि दायित्वखौ लायो। गामियाव सोरबाफोर प्रब्लेम जायोबा बा सुथुरबाबो आङो हेफाजाब होयो। आखायाव जिखिनि फैसा दङ आं गासैनोबो हेफाजाब होयो। थाङै थुङै आंहा मा मोनो? रावजोंबो बुजिजाया। अभार स्मार्ट होनजागोन, खुगा बारा रांखिनि होनजागोन। नाथाय आंनि गोसोआदि बयनिबो थाखाय मोजां हास्थायो, बयनिबो मोजां खामानि मावो, बेखौ रावबो बुजिया। जाम्बि जाम्बि जानानै थाबासो आंखौ बुजिगोन मानसिफोरा। बे बिखुनजोआ आंखौ होखारबाय थायोना। आरो नारजि बुदाङाबो जेबो होना। खारगोन र' आं मालाबा। खारनानै साननैसो थाहैफ्लागोन आं। नायनि आं माबायदि जायो बिसोर आं गैयाबा। 24 घन्टायावनो आंखौ नागिरफिननांगोन बिसोर। मोनथियाखै? बे बानलु बेदाङाबो बहा दंहैयो? दानो हाबा जानो लुगैनानै मोनथों बे मस्लाया मोनथों। सानबेसे बिबैया नायनो बेखौलाय? बिबैनि सायाव इसिबां दुगा जादोंना बे बानलु बेदाङाबो। मोनगोन बेबो मस्लाया गाज्रियैनो। एसेबां गोहो आंनि न'आव गाफैनो? माथो नंदों अमा राजानि पावारखौलाय? ओमफ्राय आदै, बिराद गाज्रि खामानि मावबायना नोंसोरो। आंखौ सिखाव साजायनानै, आंखौ लाजि फोनांनानै नोंसोरो पुलिस लिंहरलायनानै गथाय हरनाया मा सानदों? पुलिस स्टेशना आंखौ लाखिगोन? लाखिनो हायाब्रा। ओइ बे एमएलए अमा राजाखौ नोंसोरो फाव फान्दायनानै गाहायाव खोख्लैनो नागिरबाबो नोंसोर हाया। सिखाव खावनानै आंनि सिगाङावसो आरो जारि फैबावदों। आंनि फैसाखौ मानो खावनाय नोंलाय? जे मालाथो सिखावा सिखाव होननानै लाग्राखाय। लाजिनांगौसो नों अमा राजा। सासे एमएलए दारायहां जागासिनो। इलेक्सनाव गाखोनो नागिरनाय मानसिया बेफोरबायदि सिखाव खावनो? आंनिफ्राय फैसा बिमोन, आं नोंनो होगौमोन। नाङालै आंनो नोंनि फैसाखौ। नाथाय खोथाया बिसो जाहैबाय, आं फैसाखौ खावाखै। फैसा खावालासिनो आंखौ दायनिगिरि साजायनाया बिराद गाज्रि जादों। र' अमा राजा फिसा र'। अमा राजा फिसा, साननानै नायोब्ला नैबे बिमानि खोथायाबो सैथो। फैसा बेगखौ नोंनि न'आवसो मोनबाय जेब्ला, सिखावखौथ' नोंसानि न'खरनि मानसिखौनो सानगोन। जोंहानि न'आवबो नोंनि आलमारिनि फैसा बेगखौ मोनबा नोंबो जोंखौनो दुसिगौमोन। बेनिखायनो नोंसोरो नांलायालासिनो बेखौसो सान जे फैसाखौ सोर खावखो, बोरै अमा राजानि न'आव थाहैखो। बेनिखायनो गोरोन्थि बुजिनाङा। बेजोंलाय मानो गोदै गोदै रायलायगासिनो बिफा? बे फैसा सिखावजों? आच्छा बारु, थाइबानि लारु आदै, नोंनि बुंनायाव आंबो एसे मानिबाय दे। खिन्थु आं फैसाखौ खावाखै आरो आं सिखावखौ थाबैनो नागिरगोन। सोर बे सिखावा? गवा। आयै, सिखावखौ मोनबाय। सोरलाय सोर? सोर सिखावा? सिखावनि मुङा नेवला। आइला जामाइला नेवला? सोर नेवला बेलाय? नेवला? नुबाय क्लिअपेट्रा, आं खावाखै। नेवला होननाय मानसियासो खावदों। सोर नेवला? एन्टनिय फिसा, थाबैनो नेवलाखौ आंनि खाथियाव लाबो। नेवलाया नोंनि खाथियाव फैनो मोना, आंनि खाथियावसो। मानो मोना? नेवलाया आंनि फैसाखौ खावदों। ओमफ्राय बे नेवलानि थाखायनो आङो जेलनि मोखां नाहैनांगोन। बेनिखायनो नेवलाखौ आं नागिरग्रोगोन।
जागोन दे नों नागिरनानै मोनबा नों साजा होग्रो आं नागिरनानै मोनबा आं साजा होगोन जागोन दे दसे दोलाय थौदो थाबैनो नागिरहैनोसै मिथिङा बाद दे मिथिङा गाबोन जाबाय थागोन